side is India. खुलुमबाय आंनि नामा जाबाय babul Basumatary आइनि नामा जाबाय फाउदर बसुमतारी बाबानि नामा जाबाय खान्दा बसुमतारी गामिनि नामा 2 नं आनन्दपुर आङो थांनाय मासाव 26 आव थांदोंमोन बिनिफ्राय 27 आव सहैदोंमोन 28 29 30 आव खेल जादोंमोन जोंनिया ओमफ्राय जोङो हजोंनिफ्राय 31 आव जोंनि आसामाव बर्डाराव सफैदों बेनिफ्राय 1 थारिखआव जोङो हजोंनिफ्राय सफैनानै जोङो गुवाहाटि सफैदों गुवाहाटिनिफ्राय दहाय फुङाव जोङो गहपुराव सफैफिनदों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव मास्टारा जेनेखि जोंखौ प्रेक्टिस खालामनो फोरोंदों बिदिनो सोलोंनानै जोङो थांदों नेपालाव नेपाल काठमान्डुआव जादोंमोन खेला नाथाय बेयाव 4 डिस्ट्रिक्टनि फैदों माने बेलेग बेलेग गेलेनाय कच दंमोन बेयाव आं गेलेनाया खम्फुआव गेलेदों आरो आंनि अजना 75 आव गेलेदों आरो आङो 2 खेल गेलेदों खम्फुखौनो माने बेलेग बेलेग कान्ट्रिनिजों नेपाल ओमफ्राय बांलादेशनिजों गेलेदोंमोन शिलं इन्डिया दंमोन आरो ओमफ्राय बेयाव खेबनै गेलेदों आरो बेयाव खेबनैयाव आङो खेबनैखौबो देरहादों बेयाव गल्ड मेडेल मोननो हादों आङो दासिम 4 मेडेल जाबाय खेबनै गुवाहाटियाव ओमफ्राय खेबनै नेपालाव गेलेनाय जादों आङो जोंनो सरकारा जेबो होआखै जेबो सुबिदाबो होआखै जोंखौ जों आइया जेनेखि हाजिरा मावनानै खस्थ' मावनानै बाबाजों आइजों आंखौ थिनहरदों बिदिनो फैसायालाय बुहुत बुरजा नांगौ थांनायाव बिदिनो मालाबा 50,000 मालाबा बिदिनो 25,000आव नांगौ जायो ओमफ्राय आरो पकेटनि ओरै थायो दाहार लानानै हरो आइमोना बाबामोना बेनिफ्राय सानो आङो मालाबा मानो गेलेफ्लांखो आङो सानो होमबाबो गोसोआ मानिया गेलेयाबाबो जेनेखि सारा प्रेक्टिस खालामो बिदिनो सारनि न'आव प्रेक्टिस खालामो आङो जेनेखि सारा प्रेक्टिस खालामनो फोरोङो जोंखौ होमबाना जों गोसो होनानै प्रेक्टिस खालामो बेनिफ्राय थांनि सिगां जोंखौ गावजों गाव बुलायनानै सोर देरहायो बेखौसो लाङो नालाय सारा सेलेक्सन खालामो बेयाव आं सेलेक्सन जादोंमोन बेनिफ्राय दा बे मासनि 15 थारिखआव नेपालाव थांफिननांगौ गेलेनो